फिन मानसि गोमादों। बाक्सा मुसलपुरनि 15 बोसोर बैसोनि सनजय बर'आ गोमानानै दं। बाक्सा जिल्ला मुसलपुर थानानि बेन्दोंआव थानाय नारायणपुर गामिनि बुद्धेश्वर बर' आरो दाबासी बर'नि फिसाज्ला सनजय बर'आ दासान्दि गोमानानै दं। सनजय बर'नि बिब'आ फोरमायनाय बादिब्ला साखाथिनि गामिनि सोमदोन बर'आ खामानि मावफानो मणिपुराव लांफादोंमोन। नाथाय सनजय बर'नि बैसोआ 18 बोसोर जायैलाय मणिपुर पुलिसा हमथायो आरो सोमदोन गयारिखौ हारसिङै गारिजों न' फारसे दैथायहरफिनो। दुखुनांथाव बाथ्राया बेसोदि दिनैसिम 7 सान बारलांब्लाबो सनजय बर'आ न'सिम सफैयाखिसै। जायनि जाहोनाव सनजय बर'नि बिमा-बिफाया दासान्दि जोबोर जिंगायाव गोग्लैनानै दं। जुदि सोरबाफोर सुबुङा सनजय बर'खौ नुसनबायोब्ला नैबे मबाइल नाम्बाराव 9954118208 आव थोंजों खौरां हरनो दुखुथिया नख'रा खावलायहरदों। निफ्राय फैफिनदो होनदो मावफेद होनोनो मावफेदनिफ्राय हेगार हरदो ओरै होनदों आरो मा गारि होनदोंमोनथाय गारिनि नामखौबो आं गोसोआव गैला। जायखिया गारियाव थिखोना हरदों ओरै होनदोंमोन आरो ओमफ्राय माबाया जाय मानसिया लांग्रा बियो होनदोंमोन आरो जेनेबा माबायाव पुलिसफोरा हमनानै लाखिदों ओमफ्रायो कम्पानियाव सोआखै ओरै होनना बुंदोंमोन बुंनायाव। ओमफ्राय पुलिसफोराथ' इदि हमना लाखिदोंबा गारियाव थिखोना हरदोंबा दिनैसिम आंनि फंबाया मोनफैनांगौमोन। दिनै 6 दिनानो जाबाय आरो गारियाव गाखोबाथ' अखानायैनो मोनफैखायो 8टा 9टासोआवनो मोनफैनो गोनांमोन। आरो जोंहा बिदाफोराबो दंहैखायो लांदों जेनेबा लांनायाव इयो बिदाफोरखौ मोनथिहोआलाबानो लांबाय। लांनानै आदामोनखौबो मोनथिहोनायबा बा जेनेबा माबायाव कम्पानियाव सोआखैमोनबा गावआ आदामोननो फन खालायनानै खोन्थाहरबाबो मोजां जागौमोन आरो दा इ बाथ्राखौबो माबाया जाय मानसिया लांग्रा बियो खोन्थायाखै। ओमफ्राय इनि लांग्रानि लोगोआसो जोंहा आदानो फन खालायना खोन्थादों जाहैबाय आरो। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों। ओमफ्राय बिदिनो गुबुन मुलि जाबाबायदों ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआनो आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।